Ke lamsuku babrok tini nita kaisa video bo jong jottono saimano tabuk haini haita kaisa Facebook page ni kaisa message viral ngai tongmani amo nungmani puila nungmani yagolo jottono kisa kiri korong khana angbo khako jottono kisa kiri korong na kokno tangi himba amo hai message rok atomsa amo hai besango phaimani bagino jong jottono kisa kiri korobo anglaijak phiaba जों अबनो तिनि किसा सबाय सुग्रुबि सालायनाय के बायब्रक ताबुक चिन बसाङो काइसा जे मेसेज बेलाखिन भाइरल नङै दंमानि अ मेसेज तामो साखा अ मेसेज चिनखा फेसबुक भाइरल नङमानि ग ताबुक न्यूज चैनल दगो जों नगै दङ खाखायो जतो त नुग्या खनानै बाक्सा बाक्सा बरक नुखा अ मेसेज तामो सैजा विदिन 26 जुलाई नि 26 तारिख नि बिसिङै जतो तिप्रासा एबा ओ मेसेज जनजाति नि सिजा जतो तिप्रासा रक जरा आगुलिओ तंगनाय रक विदिन 26 जुलाई नि बिसिंगो ओ शहर न आगुली टाउन न याका देहमान के ओ मेसेज नुकमानि यागुलो न काइसा चिनि बिसिंगो चिन तिप्रासा रक नि बिसिंगो जरा आगुलिओ तंगनाय स्टुडेन्ट्स एबा के परि तंगनाय रक जरा फेमिली ति तंगनाय एमप्लॉय फेमिली रक अमा हाय गोबांमा जब खानिया फानो जब नि बागै फानो अमा हाय गोबांमा सामुंनि बागै आगुली टाउन रग मा दङ फिया ताबो अमो हाय के चुनो वार्निंग रमानि जे 26 तारिख नि बिसिंगे जारा तंगनाय रक अ जागानि कुtul दिहनि अ मेसेज बुसुक जरा तै गबै बा अ मेसेज न साबो सैगा बिनि उंकलग तामो बरंनि एम तामो उद्देश्य बिनि उंकलग बरंनि मोटिभ तामो अबननो जों मा बुजिनाय बायब्र जों साइमानो ताइ गोबां साल करिखा नेक्स्ट मंथ नो पंचायत इलेक्शन याके अ पंचायत इलेक्शन नो बसांगो रुगिनो खा खायो अमो हाय किसो अमो हाय नेरू माइंडेड किसो बरो खामेरो अमो हाय काइसा चाल खाइगा ने अमो चाल नो जों कुनु किरना करै अमो जस्ट चिनि बरगनो बिब्रान्त खाइना बागै जुनो सिक्रिना बागै बरक जस्ट नायखाता माने तामो रिएक्शन ओं के अमनो कइने नर कुनु रिएक्शन ता दे किरि करो तांग दे जे खेतंग हेकेन कचांग कते तोंदी जा खाइथाय गभर्नमेंट प्रशासन खाइदों के अमो हाय मेसेज भाइरल ओंमानि अ चुकलिनि उंक्लगो साबुनि याक दं अमनो प्रशासन रक पुलिस डिपार्टमेंट रबनो गाहाम के बरक ताबो चाइतो गय दंलायो रमना बागै बियाबा बायर वान सुक जांनाय को चिनि त्रिपुरानि सिचुएशन ताबो आसुक आगिनि हाय गाहाम करिखा जों अमनो मा वान सुक लायनाय किसु सकांगबो गन्डासरनि जे इंसिडेंट चिनि परमेश्वर रियांग नो ति जे इंसिडेंट परमेश्वर रियांग नो बथारमानि ति जे इंसिडेंट अमनो तिबो त्रिपुरानि जे वेदर किसा मिसा बयार को तुम सिपचा खानि साइमानो गन्डासराव त तुंखा फियाबा तुरखे बिसिं गोबांमा जागोन अमो अ नकबार सरायजाक हायनि बागै जारा नकनि फातारो तंनाय र आगुलिओ तंनाय र स्टुडेन्ट्स र पराशुना खाइ तंनाय र परि तंनाय र नर किसा सतर्क हजाक बायदि नरकता वानसुक दि आगिनि हाय तंग तो चाथक साल तंगखौ हनै ताबुक सिचुएशन तुरखे चेन्ज नि फाइजाक तुरखे चेन्ज नि तंग आगिनि हाय सिचुएशन करिखा नरक सालां हलां नो परना परि नगो सिरिं सरखे हाबबायदि सालनि साथाम सकां बा एक सप्ताह सकां र ngano बुमुं पवै थांगा तामो जमातिया जानि अ ताखुकनबो गारि थुताय बोथारि गालांखा नगो तिनि बहायनि हाय आं न्यूज मीडिया नुखा खरसा चाक्रानो गारि थुताय बबुसुक नाइदिनो र अ भिडियो न नाइदि बबुसुक लामानि एकदम आउटसाइड सिबो फियाबो अ गारि तामो खाइया एकदम आउट रंग साइड थांनि बनो थुताय गालांखा दैट मीन्स तामो अब एकदम नाइनुगै नाइसिगै चुनो थुताय बोथारमानि मोबाइल खोलो खांके जों मोबाइल खोलो खांके यूट्यूब थांखांके न जों नुगो चिन तिप्रासामा गारि थुताय बोथारजागो के नर अमनि उंकलगो काइसा तंगु प्लानिंग न अब ताबो सबाय सुक्रुबि साथगया नर बुजिना दि इनके सालब्रुम न चिनि बरक लामा लामत्रं गारि बाय थुताय बोथारजा बरं नि खतांगि थुताय बोथारजा बरं खतांगि थुताय बरं साइकेल बाय फानो हिमि थांफ्रो फानो सुदु गारि बाय थुताय बोथारजागु बरं बाय खतां अमनो बाइक चालुनाय साइकेल चालुनाय बाइक रंनो आं मासाव नर मोखांनो किसा होइदि बाइक रक चालु फुनो नर मोखांनो किसा होइदि हेलमेट मा के हेलमेट जाके त बरं मोखां सिनियासो हजा हर सानजा के बरं खाइतो फियाबा डाइरेक्ट चिनि बरं मोखांनो खबो किसा फानो सिचुएशन जेफोर किसा कुतुं दंनाय बननो थुताय गालांमानो कोनो सियोर गरै हायनि बागै आं कयो आं सिगांबो साजा
बाइक चालू खांखिन रक प्लिज अलवेज नो हेलमेट यूज खाइदि जों साननै सानथाम सिगांबो नुखा ससियेल मिडियाआव बयनिबो संनि बरक सामानि चिनि 70% बरं 30% हाइदि 30% बरक तुनो पाइया हे सेनि सामानि अमरक तामोबा बरकनो जस्ट बरकनो यसिगिर मानो मोहाइता यसिक साइर मा को हर केरोसिन लुइरु मा हाइता यसिगिर 8टानि परे सानजा 8टानि यागुलो हरनि 8टानि परे रगो साइसुं साकाइसन को ता बेंगायो चक एफेक्ट mang nungnai nono साइसुं नु खांके बेंगायो हे से नै साव अमो अंगै दङ ताबो हारदि नङै दङ मोहाय इन्सिडेन्ट नङै दङ हारदि के नरक सासगांबो नरक नुखना चिनि बरक गाड़ी चालुगै थांमानि चिनि बरक नुगै लामा रिया बयनि बसंनि बरक खरक ताम बाइक कासा yang माइसा साइड रिया अमो तामबा एकदम नाइसिगै ननो नों बाइ कक बांना नै बरक नाइसिगै बरक चेकलक मानि ननो ताबो नङा जागा बरक थुताइ जलिफान किसा फनांगिफान थांका नों लामा कसारो 10 जन बरक लामा कसारो गाड़ी कासुइ तखुबै नों बुथारजातनो अमो हाय सिचुएसन नङाय हा अमो हाय नङै दङ नों किसा जदि बरक बाइ देराव का नों लगन पालखे परमेश्वरी आं प्रथमे बुजां मा हायके बुजां अमो हायनि बरक ताबुक टारगेट नाजा बरं टारगेट ताबुक जुदा किसी सा देरा मुंग माखा ननो तगै बुथारि पाइने अमो हाय जाता हा के ताबुक बरक तेबु किरलाजा 125th amendment जों जे दाबि खायदों माने 125th amendment न बरक किरलाय जाखाय माने जों गोबां बरक टारगेट खायजा नरक किसा लाइसु लाइथां थांमानि हिमान किसा गाहाम नायनोगै हिमदि आसुंनो आनि तिनिनि अबिदुनि बिसिंतै नरनो कयमु